गोजोननाय मोनदों दिनै जोंनि आफादगिरि बा खेला प्लाटफर्म फोथाराव बाथि खेब जोंनि बनगाव ब्लक कमिटिनि मोनसे टुर्नामेन्ट जा अपेनिं जादों आरो बे फुटबल टुर्नामेन्टआ जोंनि गोदो 2005निफ्रायनो बेखौ स्टार्ट खालामदों जोंनि मानगोनां हाग्रामा सार जेब्ला सरकाराव 2005आव दायथ' लायो बे समनिफ्रायनो जाय दिनै बाथि खेब जाफैबाय गेजेराव गेप जाबोदों माखासे जाहोननि थाखाय दा देग्लाय जों बेखौ स्टार्ट खालामफिनबाय गतिके जों जेब्लासिम जोंनि दोलोआ थालाङो बिटिसि सरकाराव जों बेखौ ब्लक हिसाबै जों बेखौ सालायलांबाय थागोन। नोंथांनि समाजनि अनगायैबो गुबुन समाजाव बेबायदि हाबाफारि लागोन निस्सय लागोन गुबुन समस्यायावबो जोंनि बनगाव ब्लक कमिटियाव जेरेखम फुटबल टुर्नामेन्ट होदों बा फुटबल टुर्नामेन्ट नङाबो दस्रा इभेन्ट्सफोर लागोन निस्सय भलिबल दङ बा एथलेटिक्सफोर दङ बेखौ निस्सय लागोन गतिके आं खावलायो जाहाथे बयबो जोंनि ओनसोलनि आइ आफा रायजो राजाया जोंनि नैबे टुर्नामेन्टखौ गाजा गोमजायै फैनानै मदद होफैयो आरो नायफैयो जाहाथे जोङो जोंनि गथ'साफोरखौ जोंनि गेलेगिरिफोरखौ जों मोनसे इनकारेजमेन्ट होनाय जायो नायफैयोब्ला निस्सय जोंनि गेलेगिरिफ्राबो मोजां मोनगोन आरो बे मोनसे मोजां इनभाइरनमेन्ट जाहाथे दिनैनि मुगायाव फुटबला मोनसे ओरैबायदि इम्परटेन्ट मोनसे टुर्नामेन्ट जाबाय बा स्पर्ट्स जाबाय बेखौ बुहुमनाङैनो दिनै बयबो बेखौ बजबनानै नायो आरो बेखौ बयबो जोबोद गोसो होनानै गेलेनो नाजायो। मोनबेसे प्राइमारि बाहागो लादों? टटेल जोंनि बनगाव ब्लकआवहाय 13टा प्राइमारि दङ 13टा प्राइमारि दा बे 13टा प्राइमारि गासिबो प्राइमारिनि बाहागो दिनै सोर दिनैनि अपेनिं डेआव जोंहा जाहारबारि प्राइमारि बिसिटिसि आरो पाटगाव प्राइमारि बिसिटिसि मोननैनि गेजेराव अपेनिं दिनै जागोन फाइनालखौ जोङो 15 आगस्टआवनो लागोन मानो होनबा खेला जोंना नकआउट सिस्टेम जायनि जेनगोन बे थानांगोन 15 आगस्टआव जों बेखौ गाजा गोमजायै जोंनि भारतनि जिहेथु जोंनि इन्डिपेन्डेन्स डेखौ लोब्बा लानानै जों बेखौ गाजा गोमजायै जों बेखौ खुंगोन 15 आगस्टआव। बिटिसिआव गोबां लाइमोनफोरा फुटबलजों गोबां सोमोन्दो गोनां बिथांमोननि फारसे मा फोरमायलांगोन? औ जोंनि मानगोनां हाग्रामा सारा बेखौनो सिन्था खालामनानै जाय लाइमोनफ्रा स्पर्ट्सजों गोबां लोब्बा दं नट अनलि स्पर्ट्स फरायनायावबो जों बेखौ मोनफा खाबु होनो थाखाय जोंनि मानगोनां हाग्रामा सारा मोनसे सिन्था धाराना खालामगासिनो दं आरो बेखौ निस्सय लागोन आरो स्पर्ट्सखौथ' जौगाखागोन होननानै जोंनि मानगोनां हाग्रामा सारा बेखौ जेब्लाबो सानबाय थायो जेब्लाबो बेखौ जोंनो इन्सट्राकसन होबाय थायो स्पर्ट्सखौ जेरैखि जाया जों बिटिसि ओनसोलाव फुटबलावल' नङा अनेक दं जेरै उसु दं टाइगान्ड' दं बा काराटे दं बा दस्रा भलिबलफोर दङ आरो जोंनाव बक्सिं गेलेग्राबो दं आर्सारिबो दङ जोंना नै मानगोनां डिएसअ बिदा गेदेरानो दंफैयो बे आरोबाव साबसिन बुंनो रोंगोन रिगार्डिं गेम्स एन्ड स्पर्ट्सनि बिखय थ' मा लादों मा लाया जों डिएसअ आदायाबो दिनै नोंथांमोननि सिगाङाव रोखायै फोरमायनो गतिके जोंनि बिटिसि सरकारा इयुथफोरनि थाखाय जेब्लाबो मोजां खामानि मावनो नाजागासिनो दं आरो नाजालांबाय थागोन। जाहारबारि आरो पाटगाव प्राइमारि मोननैखौबो आङो विश खालामबाय बेस्ट अफ लाक होबाय जाहाथे मोजां गेलेनानै देरहासार जानो नाजा आरो जोंनि नायगिरि आइ आफा रायजो राजाखौ गोसोखौ बोनो नाजा। Once again I wish you best of luck. Thank you. जोबोद गोजोननाय थाबाय सारनिसिम खेलाखौ बेखेवना होनायनि थाखाय।